जों दा भिडिअ बानायनाय दोननाय मोनसे लादों नायगा बिथांखौथ' बयबो सिनायखायो बिथाङानो जाहैबाय देरासाय इस्लारि बिथाङा चिरां बेंटल साखाथिनि सान्तिपुर एरियानि आरोना गामिनि मुंखौथ' मिथिखायो बयबो थेवब्लाबो फार्स्टनिफ्राय आं बिथांनिसिम माखासे बाथ्राखौ आं माने लाबोनो नाजागोन बिथाङा जाखिनि बाथ्राखौ फोरमायाखै बे बाथ्राखौ आं लाबोनो नाजागोन बिथांनि लाभ स्ट'रिखौ आं दिनै लाबोनो नाजागोन बिथांनि लाभ स्ट'रिया बेसेबां बोरै बोरै जानाय बाजैखौ बिथाङा माबोरै मोनबोखो बाजैया बबेनि आरो लाभ स्ट'रि खालामनानै जुलि जादों ना नायनानै जुलि जादों बेखौ जों एल' जोबगोन दिनै माने सोंजोबगोन आरोना दिनै अब्ला नोंथाङा एल'सिगोन बियो नोंथाङा बिनि सायाव एसे फंनैसो फोरमायना होदो जेनेबा फार्स्टनिफ्राय नोंथांनि लाभ स्ट'रि बेसेबां मायथाइनिफ्राय जागायनाय बोरै बोरै जागायनाय बेखौ एसे खोन्थानानै होदो रायजोफोरनो मोजां मोननायालाय लाभ मेरिज जाहैबाय आंनाबो लाभ मेरिज ओमफ्राय आंनि मोजां मोननाया 2010 निफ्राय स्टार्ट जादों 2010 निफ्राय स्टार्ट जादों 2010 निफ्राय स्टार्ट जानानै 16 आव हाबा जादों आरो होमबा 6 बोसोर 6 बोसोर 6 बोसोर मोजां मोनलायदों बिथाङा बेवहाय ओरैबायदि काहानि दं आंनि हिनजावा गोजान नङा खाथिनिनो आरो ओमफ्राय आंनि हिनजावा आंनिफ्राय 7 बोसोर लैसिन आरो 7 बोसोर उन्दैसिन औ उन्दैसिन ओमफ्राय ओरैनो 4 इयार्स बेवहाय रावबोखौनो न'खरनियाबो मोनथिया माने बिदा बिनानाव बायदि जोङो बेरायबाय थायो आरो माने बिदा बिनानाव थाङो आरोना रायजोफोरा लोगो मोनलायोबाबो ओरैनो मिनिलायो एदावलायो जंखायलायो गामिनि रावबो मोनथिया आंजों थाबायफाग्रा लोगो असेयाबो मोनथिया आरो बेबायदि सिरियै 4 बोसोर मोजां मोनलायनाय जादों ओमफ्राय उनावहाय बे बुस्थुआथ' दोनजाबाय थाजाग्रा बुस्थु नङाना सानसेखालि सोरजोंबा लाना खारजानो हागौ लाना खारनाय बेबायदि प्रसेसा जानोबो हागौ बेखौथ' बुंनो हाला जिखियानो जादोंला सानसेखालि फोरमायबाय दा नों गिबि बाथ्राखौ फोरमायासैनो मोनसे बाथ्रा थालांबायना नोंथाङाथ' मोजां मोनदों होनना बुंदों नोंथाङा प्रप'ज मारिग्रोनाय ना बाजैया प्रप'ज मारिग्रोनाय बेखौ प्रप'जआ ओरैबायदि जादों गोदो लाइजाम सोलियोमोन ना लाइजामा लिरग्रोनाया आंनो लिरग्रोदों ओमफ्राय जिखुनु जायोल' जोबनाय हिसाबै खोन्थानांसिगोन आं जिखुनु जा आंनो प्रप'ज खालामग्रोदों हिनजावखौ मा मिसाखौ बुंनो लाइजामनि गेजेरजों औ लाइजामनि गेजेरजों ओमफ्राय आंनि हिनजावा उन्दैथारमोन आरो ओमफ्राय सानफ्रामबो बेबायदिनो बेरायलायबाय थायो बिदा बिनानाव बायदि खाथि खाथि लोगो मोनलायलायबाय थायो बेजोंनो गोसोआबो बोरैबा जालांबाय बेखौनो फेदेरनानै लानोसैलां नै बेबायदि स्टाइलाव थांदों आरो माने 18 बोसोर जाथ'वाखैमोन आरो 18 बोसोर जायाखैमोन आंनि हिनजावा ओमफ्राय उनाव जाबाय ओमफ्राय जेब्ला 2016 बेबायदिसो बोसोरावहाय 19 इयार्स बेबायदि जाहैदों आरो 19 इयार्स जाहैदों 19 इयार्स ओमफ्राय नोंथाङा इउटुबाव जुलि जाखांनानै बेसे गोबावनि उनाव फैनाय इउटुबावथ' आङो जेनेबा 16 आव आङो हाबा जाबाय ओमफ्राय बिनिफ्राय आङो 20 आवसो आङो इउटुबाव फैबाय होनबा ओरैनो 4 बोसोरसो जादों खोमा 16 20 4 बोसोरनिया 4 बोसोरसोआवहाय आङो इउटुबाव फैनाय जाबाय आरो ओमफ्राय नोंथाङा बे इउटुबाव फैनायनि सिगां माखासे भिडिअ आपल'ड खालामखायोमोन नामा सिगांफोरबो सिगाङाव माने आङो बेबायदि आङो जेबो खालामबोआखै खनसेनो आं इउटुबाव फैदों आरो ओमफ्राय आंनि चेनेला ओरैनो 17 आव खुलिनाय बियो चेनेला 2017 औ ओमफ्राय बे चेनेलखौ आङो खुनु माने भिडिअ आपल'ड होनाय जायाखै जास्ट आङो ट्राइ खालामदोंमोन इउटुबा माबायदि होननानै ओमफ्राय बे खुलिनानै उनावहाय 2020 आवहाय आङो आपल'ड होनाय जादों दा आपल'ड होनाय लगे लगे मोनसे भिडिअआ भाइरेल जादों आरो आंना बे मोनसे भिडिअ भाइरेल जानानै बेयावनो मनेटाइज जादों आंनि चेनेला मोनसेल' भिडिअ आरो फार्स्ट पेमेन्टखौ मोननो थाखाय बेसेबां गोबाव नांदों 2020 आवथ' नोंथाङा आं 20 आवनो मोनदों 20 आवनो मोनदों औ 20 आवनो चेनेल खुलिदों 20 आवनो मोनदों औ 20 आवनो मोनदों आरो 8000 मोनदों आं 8000 $100 ग्रोब औ औ एसे बारा जानो हागौ 8000 सिगांथ' 70 ल'समोन नालाय औ औ एसे बारा जानो हागौ ओमफ्राय दाथ' आंथ' माखासेखौ एल'जोबला आरो माखासेखौ उनाव मा खालामबावगोन आरो आंबोथ' नोंखौ एल' नांगोन ना आंनियाव एल'गोन आं नोंथाङा आंखौ एल'खांबाय रायजोफोरा आंनियाव नाय बेखौबो आं एल'गोन र' एल'खांबाय सिगां बिथाङा एल'बाय आंनि हाबानिफ्राय लानानै आंनि माखासे इउटुबनिफ्राय लानानै एल'जोब्बाय बिथाङा ओमफ्राय दासान्दि नोंथांनि आर्निंआ माबोरै जागासिनो दं माखासे इउटुबरफोरा होनदों जोंनि सिगाङाव दासान्दि इउटुबा एसे डाउन जादों मादों होननानै नोंथाङा माबोरै इउटुबा माने ओरैबायदि सिस्टेम आंनि नुनायाव इउटुबनि आलगरिदमासो सोलायबाय थायो ना मायो आर्निंआथ' इसेबां गाज्रिद्रायबो होनना बुंजाया होमबाबो नैबे मासावहाय एसेब्लाबो गाज्रि आरोखि बे मासाव गाज्रि औ गाज्रि माने पेमेन्टआ डाउन फैदों
माने फैसा फैयाखै बारा भिउसा इसेबां हाइ-फाइ फैयाखै आरो आंनाबो बिदिनो जादों माने बे मास माने मानिफ्राय अक्ट'बरनि लास्ट उइकनिफ्राय जादों आंना बिदिनो माने आं सिगांनिफ्राय चेनेल गिदिरफोरखौ आं चेक खालामबोबाय थादों ओमफ्राय चेनेल गिदिरफोरनिखौ नायोब्ला बिसिनिया सानसे साननैयावनो मिलियन थांग्रा चेनेलफोराबो माने मिलियनानो थाङाखै आरो डाउन जादों ओमफ्राय आं सानदों इउटुबनि एलगरिदमाथ' सप्तायावनो खनथाम खनब्रै गाहाम सोलायोना नैबे खारननि थाखायसो जादों आं बेखौ सानो आरोखि ओमफ्राय दासान्दि बेसे फैगासिनो दं पेमेन्टआ खोन्थानो हागोन नामा ओरैनो फैसाखौ खोन्थानायाबाबो जेनेबा माबा मोनसे बायनो हानाय बुस्थु खोन्थाबानो जाबाय बायनो हानाय बुस्थुफ्रालाय बिदिनो मबाइल गंसेसो एसे मोजां कुवालिटिनि मबाइल बायनो हानायनि फैयो आरो बाइकलाय बाइकखौ जुदि मास मोननै मोनथामसो दोननोबा हागोन बाइकखौ आं नोंथांखौ सिगां एल्ट' गारि सालायनाय नुयोमोन बे गारिया नोंथांनिमोन नामा आंनि नङा बेनि उनाव नोंथांनाव माखासे गारिफोर दंबावो नामा बेनि अनगायैबो बिनि अनगायै जेबो गैया आंनाव जिखुनु जा सिगाङाव दङमोन ओमफ्राय फाननाय जाबाय ओमफ्राय ओरैनो हिनजाव सालायग्रा दङ आरो आंथ' न'आव थाखाया आरो माखासे नोंथांनि बागान बुंदोंना बागानावथ' अनेक मोनो बागाना मोनो ओरैनो बोसोरसेयाव बेसेसो मोनो जिखुनु जा आं मेक्सिमाम डाइरेक्टलि बुंला एथ' मोनो होननानै जिखुनु जा लाखनि गोजौआव मोनो आरो लाखनि गोजौआव दाथ' बिथाङा हाबा जाबाय दा मा होनबावनो माखासे सिख्लाफोरा जुदि लानो गोसोबा लानो हागौमोन आरोना नाथाय दा बिथाङा जुलि जाखानायसो रावबो गोसो जालांला आरो नोंथाङालाय आंनिखौ नोंथांनाव होनसिगोन आङो आंनियाव मानो खोन्थानो आं गावखौ सैथोबो लादों आंखौ सल्था सोंलाबायो नुवाखैनो सोंनांगौबो जायोना ना बिथांनियाव नायबानो जाबाय बिथांनाबो नुगोन आंनिखौ ओमफ्राय दा जों नैबे बालाजियाव दङ बे जाबाय बालाजि मन्दिर नैबे बालाजि मन्दिर ओमफ्राय आइएसबिटि ओमफ्राय जों दा बेहायनो माखासे लोगो मोनलायनायखाय जोङो मा होनो इन्टारभिउ लादों आरोना जेनेबा एल'लायदों ओमफ्राय जों दा भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै जोबथारनाय माबा मोनसे मेसेज होनो लुगैयो नामा मेसेज होनो लुबैनाया बेनो जे पि नार्जारियाव फैगोन ना बबेयाव फैगोन बियो पि नार्जारियाव ना बेखौथ' आं दा एसे डिसिसन लाथ'वाखै दा जिखुनु जा बिथांनि चेनेलखौ आंना मोननैखा नालाय साबस्क्राइब खालामना हो मा दानिया आंना ना पि नार्जारियावसो बांसिन भिउस फैग्रा जाबाय पि नार्जारियाव साबस्क्राइबारा खम नोंनिया एलगरिदमा मोजां जानानै दंब्रा बियो पि नार्जारिना हयथ'बा नोङो बै चेनेल गिदिराव माब्लाबानि समाव नोङो कमिउनिटि गाइडलाइनफोर नांजादोंबो जानो हागौ बेबायदि नाङोबा भिउसा डाउन जायो जानोबो हागौ माने गाइडलाइन नांबायबा एसेबाबो नोङो गैयाबाबो 4 मास 5 मास 6 माससोआनो डाउन जालांगोन आरो दा आंनियाबो मोनसे चेनेल गिदिरा गाइडलाइन नांदोंमोन ओमफ्राय गैयाब्लाबो आङो 3-4 मासफोरनिफ्राय भुगिनांनानै दङ होनना बुंजायो आरोखि माने माब्रैनि थाखाय होनोबा नटिफिकेसनानो थैनानै थायो माने बेलेगनियाव सिखारहैया थाङा नैबेनि थाखायनो सोरबा सोरबा आंनि प्रिमियाम होनायखौहाय मानो बेबायदि होबाय थायो साननो हागौ माने नटिफिकेसनखौ फोथांफिननो थाखाय प्रिमियाम होबाय थानाय जायो आरोखि प्रिमियाम होयोब्ला माने इउटुबनिफ्राय डाइरेक्ट फाथायहरनाय बायदि जायोना नैबे खारनाव होनाय जायो आरोखि आं अब्ला लोगोफोर मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना आरो बिथांनि चेनेलाव नायबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि